सिम्बोरगामि दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादनि बानजायनायाव खुंनाय खुंगा 27थि दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। सिम्बोरगामि दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादनि बानजायनायाव खुंनाय खुंगा 27थि दैमु गोसोखां जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनाया दिनै सिम्बोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव हांख्राय हरनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया आरो माननि आलासि महरै 30 नं क'क्राझार समष्टिनि एमएलए लरेन्स इस्लारि, मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। आरो बे जोबथा बादायलायनाया सेटनागुरि गेवलां क्लाब आरो बिथराइ क्लाबनि गेजेराव जानाय थाङो। आरो सेटनागुरि गेवलां क्लाबा 5 गल सोनो हानानै धोरोमपुरी बिथराइ क्लाबखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।